ke jotono hambai hatong khaja ke jono lam songmani bagui sini dewi dol khai thangkha जों tabok toma samung khainai obo जों tabok ni simi saime ko जों action plan sunanai maike जों bobagrani wancho mungno bahike samung charonai जों sakthari jotoni chuba chubai matanglai teibo जों अर जागाव ताबक सिनी बसकांगो पंचायत व्यक्ति सिनी तांगनाय मथारावबो दायित्व जतन माबायनाय आं जेमन सीएम दायित्व मामानि हाय निरावबो पंचायत व्यक्ति दायित्व माना गे दायित्व मा हाके निजेनि पंचायत बाहायके नि आनि करै ब बीजेपी ब सीपीएम ब कांग्रेस होयावै बाहायके चिनि चोगया बरावनो जों बाहाय ति सालायमनाय बनो छि मावा चलायनाय जों बुट लराय खायलायफ्र बीजेपी कांग्रेस सीपीएम जे फाहलायला हा किन्तु ताबक कयसा बैकरै जतोसी जों डेभलपमेन्ट न फर्स्ट प्रायोरिटी मारनाय काहामा खलायनाय निन आनि होयावै बसकांगो दायित्व जानजा बेरजाग मानि न काहा के मापालायलायनाय गे थांनाय दगो जों संजानाय नेतारनो गोबां माननोबो दायित्व मारो चाव नङै कने गथा मिलायलायला हांके मांसो पाइ चाव नंलायै दङो पन्चायतनि सामरसो काहाके नायलायनाय मानि जों नोगो जाते चिनि तिप्रामथानि ओङै बहायके बार जामा खाहिंके बहाय तां बायजादि जों बहायनो सेक्रिफाइस खायनाय हिवानस केसि आरो जागा नों बार जानादि हायंके बनो सेक्रिफाइस खायमाया चाव नंया तंमाया नि नगने गथामि लेखे मांसो चालायके तंमाया जा हेंके सुजाकौ ओ दायित्वनो तानादि तानि के जनगण जोंनो नायसै तंगो चिनि सामलनि बिसिंतै चिनि तिप्रामथानि बिसिंतै बसकांगो चिनि हानो बाहायके उन्नति खायमानाय डेभलप खायमानाय बस सिनि तिप्रामथा ते बुबाग्रानि ना हरमो जतनो हामबाय आं ते ककबां साया हायनो हाय मालाय फिनाय कन्टिन्यू नि फाइट होनाय खना मलसम एरियाव करेक्ट पाराव जों गुरि फायनाय बिजि थायफिनाय आरो बनि लगेरो बायजादि थांगै नायलायनाय बर' जागा तमा समस्या दं जों नोट खायलायनाय बाहायके जों सामं खायनि नां फार्स्ट स्टेप जों प्रायोरिटी नालायनाय जदि जों डक्टर व्यक्ति कुनो साममायाखो आइफानो चिनि समस्यानो जों मानाय लायग्रानाय सिगांनि सिमिनो ini bu holiday kena bu holiday hani bang u holiday jorawo kisa masa je guri mamani guri nainai boni pore office sung thangoi nainai office kabang ma officer bai malainai boro jaga tuma somosya tong to thoro nalainai boni pore biskango tuluk tuluk sung samung arunai jotona hambai